खुलुमबाय स्टुडिअ आं दाइद राजीव बसुमतारी BPF नि MCLA मुनमुन ब्रह्मनि फेसबुक पस्टखौ लानानै BTC नि गोजां बोथोरनि सेसन बाजेटआव गोबां दावराव BTC नि गोजां बोथोरनि सेसन एसेम्बलि बाजेट सेसना 17 नभेम्बरनिफ्राय 18 खालारसिम सोलिदोंमोन थामहिनबा दिनै जोबनानै थांबाय नाथाय एसेम्बलि सेसन बाजेट जोबैनि सिगांनो परबतजरा बियाबनि MCLA बिथाङा फेसबुकनि गेजेरजों आथिखालनि BTR नि चिफ आरो डिपुटि चिफ बिथांमोनखौ निन्दा होनाय पस्ट होदोंमोन आरो गोबां बिथांमोननि सायाव सोंखारनायखौबो नुनो मोननाय जादों। बेखौ लानानै दिनै BTC नि विन्टार सेसन बाजेटनि जोबथा सानाव सोरखाराव थानाय BTR नि गेलेमु आयदा आरो हारिमु आयदानि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गोख्रों फिननाय होनायखौ नुनो मोननाय जादों आरो BTR नि बुंथिगिरिनिसिमबो बेफोरबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों लाजि फोनांनाय बाथ्रा बुंनायनि थाखाय वार्निं होनो थाखाय खावलायो। BPF नि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन दि गोविन्द बोराय जों प्रमद बर' जोंनिया किन्तु BTC खौ धंस खालामनायनिसो रिभेन्स मुडनि पलिटिक्स दै रायजोफोर सांग्रां जा दे आर नट इन कन्स्ट्रक्टिभ दे हेभ न आइडिया वेयर एन्ड हाउ टु सार्भ द पिपल अफ BTC बेफोरबायदि गोबां बाथ्रा बिथाङा सोंखारिदोंमोन। आरोबाव बिथाङा फोरमायदोंमोन दि प्रमद बर' BTC खौनो BTR होनना BTC खौ रेन्ट होना जाखोमागासिनो दं होननानै बिथाङा फोरमायो। गमामायैनो बड'लेण्डनि बेलतलानि गेस्ट हाउसखौ बर' कसारि अफिसनो रेन्ट होखोमाना जागासिनो दं रायजोफोर बेफोरबायदि बायदि पस्ट होनानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे सोंखारिनायखौ लानानै दिनै गोबां दावराव दावसि जानायखौ नुनो मोननाय जादों। बे फेसबुकनि पस्टखौ लानानै BTC नि एसेम्बलियाव दिनै गोमखांजोबनायखौबो नुनो मोननाय जायो। दानिया फैदो मुनमुननि फेसबुक पस्टखौ लानानै मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा मा सोंखारिखौ आबुङै मिथिना लादिनि। हाउसआव मसन मोनसे खालामनायजों मानगोनां बुंथि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां लोगोसे जोंनि MCLA आरो हेफाजाबनि दैदेनगिरि खोथाया बेनो जि समय दाबि BTR सम्मानीय CM महोदय डिपुटी CM महोदय आरो EM प्रोटोकলৰ কথা সন্মানৰ কথা ষ্টেটাছৰ কথা আমি আলোচনা কৰি আছো। সেই সময়ত আমি যোৱাকালি ছ'চিয়েল মিডিয়াত এটা আমি পষ্ট দেখা পাইছো। এইটো যদি নিৰ্বাচনী সময়ত যদি কোৱা হেঁতেন আমাৰ ক'বলগীয়া নাছিলে কিন্তু ডিউৰিং দ্য টাইম অফ চুৰি থকা সময়ত BTC আমাৰ এছেম্বলি চুৰি থকা সময়ত এজন সদস্যই এজন প্ৰতিনিধিয়ে যদি পাব্লিকত মিছলিড কৰিবৰ কাৰণে যদি ছ'চিয়েল মিডিয়াত পষ্ট কৰি দিয়ে তেতিয়াহ'লে এইটো একদম সাংঘাতিক জঘন্য ঘটনা হ'ব। ইয়াত লিখা হৈছে পষ্ট দিছে মুনমুন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়ানী। ইয়াত আপোনালোকে চাব পাৰিব ফেচবুকত তেখেতৰ ফেচৰ লগত তেখেতৰ ফটোটো একেবাৰে 100% মিলিছে। যদি তেখেতে কয় মই কোৱা নাই বা মই দিয়া নাই বুলি তো 100% প্ৰুফ আছে আৰু তেখেতে কি বুলি লিখিছে মই পঢ়ি শুনাব বিচাৰিছো। গোবিন্দ বৰাই আমাৰ ডিপুটি CM মহোদয়ক বৰাই বুলি কোৱা হৈছে। বৰাই মানে পুৰা দ্যাট মিন্স ইনচাল্ট কৰা হৈছে আৰু তাৰপিছত কোৱা হৈছে প্ৰমোদ বৰজন जोंनिया किन्तु BTC खौ ध्वंस खालामनायनिसो रेभेन्स मुडनि पलिटिक्स रायजोफोर सांग्रां जा दे आर नट इन कन्स्ट्रक्टिव दे हेभ नो आइडिया वेयर एन्ड हाउ टु सार्भ द पिपल अफ BTC आरो लिरबावदों गुबैयैनो प्रमोद बर' BTC खौनो BTR होनना BTC खौ रेन्ट होना जाखोमागासिनो दं रायजोफोर आरो लिरबावदों गमामायैनो बड'लेण्डनि बेलतलानि गेस्ट हाउसखौ बर' कसारि अफिसनो रेन्ट होखोमाना जागासिनो दं रायजोफोर मा बुंबावनो बड'लेण्डनि प्रपार्टिखौ दिनै एफा गाबोन एफा थारला थगाय मारजोबसिगोन। তো সেইটো আমি একেশন কৰিব কাৰণে মই হাউচৰ অনুৰোধ জনাইছো কাৰণ আমাৰ CM মহোদয়ক ডিপুটি CM মহোদয়ক ইনচাল্ট কৰি পেলাই কোৱা হৈছে আৰু যিটো সময়ত আমাৰ কাউন্সিল চলি আছিলে ইলেকশ্যন টাইমত ইলেকশ্যন টাইমত কথাটো বেলেগ যোৱাকালি সেই কথাটো আলোচনা হৈছে লগে তেওঁ পষ্ট কৰিছে আৰু যোৱাকালি তেখেতক ৱাৰ্নিং দিয়া হৈছে CM মহোদয়ক চিফ কয় না CM বুলি কয় তেখেতে বাৰে ইনচাল্ট কৰি থকা হৈছে। গতিকে হাউচত মই মোচন ড্ৰ কৰিছো। Thank you.